खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं निहा ब्रह्म दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझाराव सासे नकल डक्टर हमदों। बशिष्ठनिफ्राय लांखारनाय सासे हिनजावसाखौ गुवाहाटी पुलिसा रैखा खालामदों। गुवाहाटी नोगोर निगमा वार्ड काउन्सिलरफोरनि थाखाय अरियेन्टेसन हाबाफारि खुंदों। पर्बतजरायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, सासे सुबुंनि जिउ खहा। क'क्राझार मुलुगसोलोंसालिया भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 100 बोसोर जोनोम सान फालिदों। क'क्राझाराव मुन्ना भाई MBBS हमदों। क'क्राझार पुलिसा हमनो हादों सासे नकल डक्टर। क'क्राझाराव हमजानाय मुन्ना भाई MBBS एबा नकल डक्टरखौ अनिसुर रहमान होननानै सिनायथिनो हानाय जादों। अनिसुरा क'क्राझार जिल्लायाव नेशनेल मबाइल इउनिट हेल्थ सार्भिसनि सासे डक्टरमोन। अनिसुरा बङाइगाव जिल्लानि अभयापुरी भादियापारानि थागिरि। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला अनिसुर रहमाना क'क्राझार जिल्लायाव नेशनेल मबाइल इउनिट सावस्रि सिबिथायाव साख्रि मोननो थाखाय MBBS डिग्रीनि नकल सार्टिफिकेट होदोंमोन आरो 1 सेप्तेम्बर खालि नंखाय रोंगौथिजों एबा नकल सार्टिफिकेटजों सावस्रि सिबिथायाव जइन जादोंमोन आरो खामानि मावजेनदोंमोन। नकल डक्टर अनिसुर रहमानखौ पुलिसा अफिसियेलि एरेस्ट खालामनायनि सिगां जेरा खालामनायनि थाखाय क'क्राझार नोगोरनि तितागुरि ओनसोलनिफ्राय हमनानै लांदोंमोन। तितागुरियाव मोनसे केम्प फाथिनाय समावनो पुलिसा दैखांनानै लांदोंमोन मुन्ना भाई MBBS अनिसुर रहमानखौ। बबेखानि बेनि सायाव क'क्राझार पुलिसा निजायै केस फाइल खालामनानै नायबिजिरनो जागायदों होननानैबो सासे पुलिस बिबानगिरिया खौरांगिरि मेलाव बुंदों। बनगावनि SG बास स्टेन्डनिफ्राय लांखारनाय सासे हिनजावसाखौ बशिष्ठ पुलिसा समबार फुंनि समाव रैखा खालामनो हादों। बे जाथायाव सोमोन्दो गोनां लखिमपुर जिल्लायाव थानाय नारायणपुरनि थागिरि अरिन्दम सयकियाखौ दासान्दि पुलिसा खानाय जाबाय। लांखारजानाय हिनजावसानि नखरा रैखा खालामनो हानायनि सानसे सिगां बिहपुरिया पुलिसनो मोनसे कमप्लेन होदोंमोन आरो लांखारजानायनि बागै फोरमायथि होनायजों लोगोसे जाथायजों सोमोन्दो थानाय माखासे गोनांथार गुदि खिथाफोर बुंथिना होनानै पुलिसनो राहा लानायाव मदद होदोंमोन। अजद होनायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा नागिरनायनि हाबाफारिखौ थाबैनो आखायाव लानायनि माखासे समनि उनावनो हिनजावसाखौ रैखा खालामो। आथिखालाव पुलिसा रैखा खालामनो हानायनि उनाव हिनजावसाखौ नखरनि सोद्रोमाफोरनो मोजाङै मोजां गथायनानै हरफिननाय जाबाय। जिस्नि सेप्तेम्बरनिफ्राय जागायनो गोनां फैबाय थानाय सेवा हि सम्पन्न सेवा सप्तानि थियारियाव गुवाहाटी नोगोर निगमा GMC रबिबाराव उजान बाजाराव गावनि कनफारेन्स हलाव गासैबो वार्ड काउन्सिलरफोरनि थाखाय मोनसे अरियेन्टेसन हाबाफारि खुंफुंदों। गौथुमनि सोद्रोमाफोरखौ बे सप्तासे गोलाव फोसावनायनि समाव लानो गोनां गाहाय हाबाफारिफोरनि बागै फोरमायनाय जादोंमोन, जेराव जायगायारि आफाद थाखोआव मोगा सावस्रि बादा, गोसो जाना थै दान होनाय बादा आरो जखा बेरामिनि थाखाय निक्षय मित्रनि हेफाजाब दं। बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया सावस्रि सिबिथाइफोरखौ फेहेरनाय, गोसो जाना थै दान होनायखौ बांहोनाय आरो गासै नोगोराव जखा बेराम फोजोबस्रांनो नाजानायाव हेफाजाब होनाय। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन 3 सुबुङा गोब्राब जखम जायो। पर्बतजरानि मणिपुर 27 नं हादरारि राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय हराव 27 नं हादरारि राजा लामायाव गंसे खब्रै साखानि गारिया गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो।
जोबोर गोख्रैथिजों फैनाय कारआ कन्ट्रल गोमानानै लामा सेरनिनो फांसे दंफाङाव गोब्राबै सौग्रावो। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 3 सुबुङा गोब्राब जखम जायो। बबेखानि गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जानाय गारिनि नम्बरा WB74AF7227 होननानै मिथिनो हादों। क'क्राझार मुलुगसोलोंसालिया भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 100थि बोसोर जोनोम सान फालिदों। क'क्राझार मुलुगसोलोंसालिया गौरां अध्ययन चक्रजों जुथायै क'क्राझारनि मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 100थि बोसोर जोनोम सान फालिनाय हाबाफारि खुंदों। भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 100थि बोसोर सान फालिनाय हाबाफारिखौ आलारि बाथि सावनायजों जागायजेनो। आलारि बाथिखौ फोजोंजेनो बङाइगाव मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर धरणी डेकाजों लोगोसे क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर डक्टर गणेश चन्द्र वारिया। बे हाबाफारियाव गांनै बिजाबखौबो बेखेवनाय जायो। डक्टर हेमन्त कुमार दास, डिपार्टमेन्ट अफ एसामिस नि बिजाब श्री श्री माधवदेवर नाट्य साहित्य आरो शंकरदेवर कीर्तन पुथिर एक अध्यान बिजाबखौ बेखेवनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै सोंथि सोंनाय बादायलायनाय आरो रनसाय लिरनाय बादायलायनाय हाबाफारिबो खुंनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों।